बयसफोरनि थाखाय फंनैसो लाइन बुंनो सानदों। 22 बोसोरनिफ्राय लानानै 25 बोसोरसिमहालागै जुदि साख्रि मोनाबा मानसिफोरा बुङोदि दासिमहालागै साख्रि मोनाखै, ओरैनो बेखारैनो दं। फाल्थु बिमा बिफानि सायाव जिराय जिराय जाबाय थायो। माब्लाबा गोसो गाज्रि मोननानै गाबोब्लाबो बुंगोन, हौवा मानसिया खि गाबो नामा? मोजां नुवा हौवा मानसिया गाबनो हामा। रागा जोंबा अयथासार बुंगोन। सासे हौवाया गावनि संसारखौबो नायनांगौ, बिमा बिफाखौबो नायनांगौ। गासिबो दायथ'आनो हौवानिसोखाना। हौवा जानाय डाज नट मिन्स कि बियो मानसि नङा। बिसोरखौबोथ' बुजि, बिसोरनाबोथ' माखासे फिलिंस थायो। जास्ट बिसोरो रावनिबो सिगाङाव बुंथिनोल'सो हाया। हिनजावानो जा बा हौवायानो जा बयखौबो जेब्लायबो समानै सनमान होनांगौ।